challenges. Derhasa jiuni jujinai. Boya samis itu kau lagu no ulah. Toda muri samis itu rasta samis itu ulah. Toda biar apa lagi kerana kuri loh. Kita naga misu ayu pare. No? Pratna kuri. Let us pray. Surga rundi sejigiri berlegeran sejak kita habis surapa dan misu hambai. Nangdi unai jen. Nangdiau permainai bedi, nangdi bisa pralingnai bedi. Apa nangdi semua besung dengan legasi. Biarfa Northern Assam Dinari, Kaisi Fellowship Meji Seminar, be seminar aku sukina kaden. Nangdi bisa pra asa kelang, nangdi baik kuselung. Nataya perlu Jesus. Angni gianjen, angni gehubulejen, angni renggosi, angji umnaya. Bekan apa dengan sirah wakai itu, dengan jiwa jiwa wakai itu, dengan kata judi inspiration, encouragement, leading jiwa wakai itu, apa dengan baik itu pujian, dengan jiwa jiwa sebenarnya lama hakan, berbeda harus bangun. Dengan sirah gini dengan aku punya baik itu, dengan jiwa itu positif dengan jiwa itu, ambai itu biar jisu. Life overcoming challenges, nanti. The life fundale bungu lalai macam itu. Zibon ziu fundale bungu lalai macam itu. Janji hang lari dong kumamla. Janji hang lari benda tahu mah. Janji lari ziu, na? Ziu. Tapi ziu alai surtu. Harus surtu lain tak jadi bertanggung. Yesus Kristus abundant. Jelaskan John chapter 14 verse 6 naikkan. I am the life. Angna jiwa nari bulu. Angna jiwa. Yesus Kristus ada jiwa. Amen. Yesus Kristus ada jiwa. Ada jiwa nang ang lanai jiwa ham. Apa Yesus ada daun ni bontong nang kau aku sejene kalau jiwa nang ni ang ni bontong sunai jiwa ham. Be hangat jabai. Yesus Kristus ko nagarane जोंनि सुफुं जायाखै बेखायनो बाइबेल सिमान लादों जेब्ला जोङो जन 1:1-2-3 बेयाव नायगोन जों बेयाव नुगोन बाथ्रासो दङमोन आरो इसोरा बाथ्रा महरावमोन आरो बे बाथ्राया मा होनना बुंदों आरो जि सोरजिबाय बेखौ नागारनानै सोरजियाखै सोरजि जायाखै आरो जेब्ला जों सैद' नायगोन जन 1:14 बे बाथ्रायानो मा जाबाय मोदोम जाबाय आमेन आमेन नोंखौ आंखौ सोरजिनायनि इसोरा गिदिर मोनसे थांखि दं बे हांखौ होनानै सोरजिनायनि गिदिर मोनसे थांखि दं बेखायनो आफा इसोरा बुंदों आं बिसोरखौ अनो होननानै बुंदों आं बिसोरखौ अनो नोंसोरखौ आफा इसोरा गोबां अनो इसोरनि फिसाफोर आरो बेखायनो जोङो मा बे जिसु ख्रिस्टखौ लानानै देरहासारनांगौनि जोंहा मा दङ गिदिर मोनसे खामानि दं बेखौ जों दायो लास्टआव जों रायज्लायगोन दा बे जिसु ख्रिस्टआनो जाबाय नोंनि जिउ आरो बे जिउखौ नागारनानै जिसु ख्रिस्टखौ नागारनानै नोंहा मा गैया जिउबो गैया बेखायनो मोनसे मोजां मेथाइ दंना बर' थांना थानायावबो नोंखौ नांगौ थैना थांब्लाबो नोंखौ दङ ना मेथाइ दङ ना थांना थाब्लाबो नोंखौ नांगौ थैना थाब्लाबो नोंखौ नांगौ बे जिसुखौ नागारनानै नोङो मा गोथां जिबन नोंहा गैया बेखायनो बुंदों जिसु ख्रिस्टआ आंनो जिबना होननानै बुंदों बेखायनो जेब्ला जोङो नायगोन कलसियानि चैप्टार 1 verse 15 बेयाव मा बुङो जाय जिसु ख्रिस्टआ नोंनो आंनो हां होबाय बे जिसु ख्रिस्टआ मा होननानै बुंदों सोर होननानै बुंदों He is the physical likeness of invisible God होननानै बुंदों जाय जिसु ख्रिस्टआ मोदोम महरै फैबाय जाय जिसु ख्रिस्टआ बाथ्रा महराव दङमोन जाय जिसु ख्रिस्टआनो जिबन बे जिबना मा जाखो होननानै बुंदों सोर होननानै बुंदों बेखौ कलसियास चैप्टार 1 verse 15 मा बुंदों Jesus Christ is the visible likeness of invisible God जिसु ख्रिस्टआनो जाबाय नुनो मोनि इसोरनि महर आमेन
बै जिसु ख्रिस्ट'आनो जाबाय आं नुनो मोनि आफा इसोरनि महर होननानै बुंदों। बेखायनो पौला बुंबाय फिलिपियान्स चैप्टार 1 नि verse 21 आव बुंदों What is life to me it's Christ। जिबनालाय माथो आंनो थाखायबा जिसु ख्रिस्ट'आसो। जोंनि जिबनानो जिसु ख्रिस्ट'आसो। बेखायनो इसोरनि बिसाफोर जोंनि जिबननि थाखाय जोंहा सिन्ता खालामनांगौनि जोंहा गोबां जोंहा मा देरहासारनांगौनि ना लाइफ जिबननि सोमोन्दै आरो बे लाइफआव मा जानांगोन बै इसोरजों थांफाफिननांगौनि जोंहा मोनसे गिदिर थांखि दं आरो आफा इसोराबो बे थांखिजोंनो मा खालामदों बे जिसु ख्रिस्ट'खौ संसाराव हरदों। प्रेज द लर्ड, प्रेज द लर्ड, आमेन, आमेन। उन्दुनो ओंखारदों नामा सेंग्रा सिख्ला? उन्दुनो ओंखारदोंना? उन्दुनो ओंखाराखै ना? आरो बे जिसु ख्रिस्ट'नियावनो जोंहा मा दं होननानै बुंदों जिउआ। मानोना जिउनि फुंखायानो जिसु ख्रिस्ट'आसो। बे जिउनि फुंखायानो जिसु ख्रिस्ट'आसो। जों नायलाय प्रथम जहननि 5 नि 11 and 12 1 John chapter 5 11 and 12 मोनबाय ने? 1 John chapter 5 verse 11 and 12 मोनबाय? The testimony is this: God has given us eternal life, and this life has its source in His Son. Whoever has the Son has this life. Whoever does not have the Son of God does not have life. बेयाव मा बुंदों? इसोरा जोंनो जोबनो गैयै गोथांखौ होबाय। बेनो मोनसे साखी। ঈশ্বৰে আমাক পৰিত্ৰাণ দিলে, এইটো হৈছে এটা সাক্ষী হয়। আৰু কি বুলি কৈছে? প্ৰথম জহন 5 11 আৰু 12 God has given us eternal life, and this life has its source in His Son. য'ত ঈশ্বৰে আমাক পৰিত্ৰাণৰ জীৱন দিলে, এই জীৱনটো হৈছে এইটোৱে হৈছে তাৰ সন্তানৰ বা যীশু খ্ৰীষ্টৰ দ্বাৰাই কি হৈছে বুলি কৈছে? সোর্স। জীবনের গুণ না, জীবনের গুণ সোর্স না, সোর্সआ बेयावनो दं, गुदिया ना, जोंनि जिउनि गुदिया बे जिसुनियावनो दं होननानै बुंदों। Whoever has the Son has this life. Whoever does not have the Son of God does not have life. যাৰ তাত ঈশ্বৰটো যীশু খ্ৰীষ্ট আছে, তাৰ তাত জীৱনো আছে। যাৰ জীৱনত যীশু খ্ৰীষ্ট নাই, ঈশ্বৰৰ সন্তান যীশু খ্ৰীষ্ট নাই, তাৰ জীৱনো নাই। ক্লিয়াৰ না? ক্লিয়াৰ। বিৰাট চিন্তা খাलामनो गोनां जोंनि जिउआ। আমাৰ জীৱনखौ চিন্তা কৰিব লগা কথা। जोंनि जिउआनो যীशु ख्रीष्टनियावसो दङब्ला ना, आरो जुदि बे आफा इसोरनि बिसाफ्रा যীशु ख्रीष्टआ जायगायाव गैया, बेहा जिबनानो गैया होननानै बुङो। जिबनानो गैया। बेखायनो नोंथांमोननि एग्जाम्पलखौ आफा इसोरा दिन्थिदों। नोंथांमोननि लागै आफा इसोरा दिन्थिदों। बल फिल्ड लाइफ, बल फिल्डआवसो ना, दा रायज्लायदों बल फिल्डआवसो लाइफ, इउथ लाइफ। फिल्डहे देखायदों इसोर। दा नों बे हाखौ बल गेलेनायाव बाहायनो ना साब्लाय गायनायाव बाहायनो, नावयाव बाहायनो नङा होमबा? दा बेखायनो जायनियाव आफा इसोरनि बिसा जीशु ख्रीष्टआ गैया, बेहा जिउआनो गैया। आरो जायनियाव जीशु ख्रीष्टआ दङ, बेहासो मा दङ न? बेहासो जिउ दङ। प्रेज द लर्ड। आरो बे जीशु ख्रीष्टनि जुगिदिनो जोंनो मा खालामबाय? जिउनि देरहासारनायनि लामाखौ जोंनो होखाबाय। हे जीशु ख्रीष्ट जुगिदि आमाक की दिले ईश्वरे
जयजुक्त रास्ता ना जीवनर जयजुक्त रास्ता मा जहाय दिले बेखायनो बै समाव हिन्दु शास्त्र मा खालामदों बे शास्त्र सत्य जुगाव ना सत्य जुगाव मा खालामदों ऋषि मुनिफ्राबो सिन्था खालामदों जोंहा मोनसे जिउ दं थैनायनि उनाव बे जिउआ बहा थांगोन आरो जोंहा साफ्रोमाबो थैनाय दं गैया होनबा रावहाबो थैनाय गैया होनबा कारो मरन नायनो गैया लाइफआव सोरहाबा थैनाय दंना गैया लाइफआव সময় অনুযায়ী না বয়স অনুযায়ী ঈশ্বৰৰ লিখা মতে কি হ'ব লাগিব আমি মৰি ফালে সমাৰ পৰা যাবই লাগিব না थांनांगोन दा किसुमाना मा सेंग्रा समावनो थैनो गोनां जायो खिन्थु बाइबेला मा बुंदों बे दुष्टनि थाखायनो सेंग्रा समावनो थैनो गोनां जायो होननानै बुङो बेखायनो दाहाय उनावसो रायलायगोन दै गोदानै लाइफनि थाखाय एसे आं टाच खालामो आरो बे जिबनखौ लानानै मा खालामदों सैत्य जुगाव ऋषि मुनिफ्रा मा खालामदों लामा नागिरदों जों मानसिया थाबावनो जोनोम जायो बेनो थैनायनि उनाव जोंनि जिबना बहा थांगोन बे जिबनखौ होनाय सोरबा होग्रा सोरबा सासे दं थागोन आरो बेखौ लानानै मा खालामदों बै सैत्य जुगाव हिन्दु शास्त्रआव ऋषि मुनिफ्रा मा नागिरदों बासायजानायनि राहाखौ नागिरदों नंगौना बासायजानायनि राहाखौ नागिरदों आरो बिसोर बे राहाखौ मोननो थाखाय मा खालामदों 12टालागै उनाव बिराद स्पिड थांनांसिगोन ना मा नागिरदों राहा लामा नागिरदों आरो राहा लामा नागिरदों मा खालामदों गावसोरनि न'खर परियाल बेखौ नागारजोबनानै बिसोर मा खालामदों बै हिमालय हाजोआवसो थांदों आरो बिसोर बै हिमालय हाजोआव थांनानै माबा मोनसे मुसुखा गायाखै माबा मोनसे दंफां फांसे गायाखै अन्थाइयाव माबा मोनसे सिन्दुर गोजा होनानै फुल सारनानै बिसोर आर'ज खालामाखै बिसोर ध्यान खालामो न' खाथियाव खालामोब्ला मा खालामगोन जिरिसा बिफा आंनि फिसाजोआ जिरिसा बिफा बिमा फिसाजोआ जिरिसा नामा जिरिसा बिफा फानलु गैला आंनि न'आव मेडिटेसन खालामला नङा होमब्ला बाइबेल फरायब्ला संख्रि गैला होनना बुङो ना बुङा होमबा फिसाजोआ बुङो बाबा आंनो पेन्सिल नांगौमोन होनना बुङो होमबा जेन बेबायदि जों दिगदार जाया डिस्टार्ब जाया बेखाय मा खालामबाय गावनि न'खर परियाल गामि नागारनानै बिसोर हिमालय हाजोआव थांदों आरो बिसोर मिथिदों मानसिया मालाबाबो पापखौ लानानै बे इसोरनि खाथियाव थाङा नंगौना जोंनि मानसिफोराबो हाबनो होआ माथो हाबनो होयो जोंनि बिमा बिफाफोरा जेब्ला जोङो हाब्रु माइ गायनानै ना प्रिया माइ गायना हाब्रु दोलांगौ न'आव हाबनो नागिरबा हाबनाङा लेथ्रा होनना बुङोना आरो जों पापखौ लानानै जों बे इसोरनि रायजोआव हाबा नंगौना आरो बेखायनो मा खालामबाय ऋषि मुनिफ्रा बै समाव आर'ज खालामदों हरिओम पापः पापः गर्भं पापः पापः सर्वोपत्राहिम पुंडरीकाक्षं सर्वपाप हरे होननानै आं पापिष्ट पापफोरनि फाफोर आंनि जोनोम हे नम्र गोसोनि इसोर आंखौ बासाय आंनिफ्राय पापखौ गोजान खालाम होननानै जेब्लासिम आफा इसोरा मानसिनि पापखौ गोजान खालामा मानसिनि पापखौ क्षमा खालामा होमब्लासिम मानसि जातिया मालाबाबो गोथार जाया बेखायनो बिसोर मिथिदों आं पापि पापावनो आंनि जोनोम हे नम्र गोसोनि इसोर आंखौ बासाय आंनिफ्राय पापखौ गोजान खालाम होननानै बुङो आरो बिनि उनाव मोनथाम आर'ज खालामदों सदोमा सदोमाय होननानै बुंबाय हयथ' प्रभु हयथ' लयनिया सैथोनि प्रभु सैथो लां सैथोआ जाबाय गाज्रि संसार ना पापावनो दं बेनिफ्राय जों सैथो लां सैथोनि रायजोआ जाबाय इसोरनि रायजो थेंक इउ नमस्कार ज्योतिर्गमय होननानै बुंबाय एन्डारम ज्योतिर्मयनिया खोमसिनिफ्राय आंखौ स्राङाव लां मृत्युमा अमृतंगमय होननानै बुंदों थैनायनिफ्राय आंखौ आरो अमरत्व लांफाफिन नंगौना मानो इसोर आंखौ बेखौ बुंनानै मिथिदों आङो जेब्ला मोनसे एनएलसि सार्चआव थांदोंमोन राङि जरा होननाय बिजलीनि सायाव आरो बेयाव थांब्ला आंखौ 10टा बाजारनिफ्राय फास्टिंआव थांदों 10टा बाजारनिफ्राय 1टा बाजियालागै आरो बे समाव गावसोरनि गिर्जा जोबखांनानैसो 10टा बाजारनिफ्रायसो मेसेज नांगौ हराव बे समाव सेंग्रा सिख्लाफ्रा थेनखावदों होमब्ला इसोर रागा जोंना आंखौ बुंहरदों होमब्ला बे मेसेजखौ बुंदों आरो बे मेसेजखौ बुंनायनि उनाव बुंबाय सार जोंनि मण्डलिनिफ्राय साथाम सिख्लाया चेलेन्ज लानानै इसोरखौ मिथियै मानसिजों हाबा जाहैदों नंगौना इसोर बियो जिसु सोर बियो जिबन होग्रा इसोर आमेन बेखायनो बिसोरबो नागिरदों आरो मानो
बेखिनि खोथाखौ बुंदों सासे सिख्लाया आंनियाव सोंदों आदा हिन्दुफोरनिया सोरगो गैया नामा होननानै सोंदों व्हाट डाज इट मीन हिंदू বিলাকৰ স্বৰ্গ নাই নেকি বুলি উদ্দেশ্যে মোক এজন দেখা ছোৱালী তাৰমানে ইয়াৰ অৰ্থটো হৈছে তাৰমানে কোনোবা ঈশ্বৰৰ নাজানা ল'ৰাৰ লগত একদম প্ৰেমত পৰি আছে বি जागोन नङा कारना बिसो जागोन नंगौना बेखायनो बे सोंदों बेखायनो जुदि बेखौ क्लियार खालामनो नागिरदों जेब्ला जों इसोरनि फिसा जानानै इसोरखौ मिथि मानसिनि सिगाङाव जेब्ला बुंगोन नाम्बार 1 सोरगोनि ल'खौ नों सिफायखाबाय सोरमोन नोंहा आंनि अनगायै इसोर गुबुन दाजाथों प्रेज द लर्ड आगदाजों लाना फैदों मोनब्रै ल' मजेसनो हरदों आगसिथिं 6था मोननै स्टन टेब्लेट लाना फैदों नंगौना सेक्रेटखौ खिथिनोसै दिनै रायज्लायनोसै मोनब्रैया बिथिं दं आरो 6थायानो बिथिं दं 10ता लाना फैदों सिनाय हाजोनिफ्राय आरो बे मोनब्रैया जाबाय सोरगोनि लागै प्रेज द लर्ड आरो बे मोनद'आ जाबाय संसाराव नों इसोरनि फिसा जानानै माबायदि आखल आखुनि नों बेक्ति जानांगौ आमेन बेखायनो जिसुआ बेखौ मोननैयावनो फोजोबफैदों मामोनलाय गिबि माबाया आइडिया मामोनलाय नोंनि फोरबो इसोरखौ नोंनि हानाय माने जों गोसो गोरबोजों ना गोहो बोलोजों अन बेनो जाबाय मा सेथि जिसु ख्रिस्टनि होनाय आइडिया नोङो बै इसोरखौ हानाय माने जों गोहो बोलोजों गोसो गोरबोजों अनोब्ला जिसुनि अनगायै नोंहा गुबुन इसोर जाखानाय नङा प्रेज द लर्ड नंगौना बेखायनो बुंदों हानाय माने जों गोहो बोलोजों बै फोरबो इसोरखौ अन होननानै बुंदों जुदि नों बेखौ नागारनानै जुदि गुबुन इसोरखौ जुदि नोङो नाजावबायब्ला बिनि सिगाङाव नों गंहैबायब्ला अट'मेटिकेलि नों मा जाबाय सोरगो रायजोनि गिबि आयेनखौ नों सिफायबाय नङा होमबा दङना गैया गिबि आयेनाव दङना गैया ल'आव दङना आयदायाव नोंहा आंनि अनगायै गुबुन इसोर दाजाथों प्रेज द लर्ड बेखायनो बिसोर मा खालामदों ऋषि मुनिफ्रा बै समाव मा नागिरदों आंखौ थैनायनिफ्राय आरो अमरत्व लांफाफिन होननानै बुंदों अमरत्व लांफाफिन होननानै बुंदों आरो बिनि उनाव मा जाबाय बेद शास्त्र बायदिब्ला मा जाबाय मोनब्रै बाहागो दं बेद शास्त्रआ दङना ऋग्वेद सामवेद जुजुरवेद अथर्ववेद नङा होमबा जुगाबो मोनब्रै सैत्र जुग दात जुग तेत्रा जुग कुलि जुग आरो बेखायनो बेदा मा मोनब्रै बाहागो ऋग्वेद सामवेद जुजुरवेद अथर्ववेद आरो मा जाबाय बेद शास्त्र बायदिब्ला मोनसे जायगा दं जायखौ परमधाम होननानै बुंनाय जायो परमधाम आं मानो बे गस्पेलखौ एसे सोदों नोंथांमोननो कारन गस्पेलनि सोखा थिमानो नङा होमबा जाया जोंखौ अनबाय बेजोंनो मा जोंहा थाल्लाहि देरहाखानाय दं भेक्टरि नङा होमबा जिसुजों माबायदि थाल्लाहि देरहाखानाय दं ना बेखौसो जों सावरायगोन बेखायनो जिबनानो बे जिसुनियाव आरो जोंहा माबायदि थाल्ला देरहाखानाय दं माबायदि देरहानाय दं माबायदि बुंदों बेखौ जों सावरायनोसै मा जाबाय हिन्दु शास्त्र बेद शास्त्र बायदिब्ला मा जाबाय मोनसे जायगा दं परमधाम आरो बे परमधामाव सोर थायो होनना बुंदों परमात्मा सुप्रिम स्पिरिट जाया नोंखौ आंखौ गावनि महरजों सोरजिबाय आरो लोगोसेनो गोबां नुनो मोननाय ना बहुत जिनिसफोरखौ सोरजिदों बे इसोरा आरो बे सोरजिगिरि इसोरा मा थायो परमधामाव थायो बे जाबाय सुप्रिम स्पिरिट आरो बे सुप्रिम स्पिरिटआ सानसे मानसिखौ मा खालामनो फैगोन नो संसाराव मानसिखौ बासायनो फैगोन संसाराव मानसिखौ बासायनो फैगोन मानोना पापआ जोंहा सोरनिफ्राय हाबदों आदम आरो हावानिफ्रायनो हाबदों नङा होमब्ला हाबदों ना हाबाखै हाबदों नुनाय मानि मानसि जाति गासैबो इसोरानो सोरजिनाय आंनि महरजों आं मानसि जातिखौ आं सोरजिबाय होननानै बुंदों नंगौना इसोरनि महर ना नङा जों रायज्लायलायनांगौसो नङा होमबा सेमिनारा खोनासंबायल' थानाय नङा ना रायज्लायनांगौ एसे गोबां स्पिकारफ्रा गोबां रोखोमनि बुङो खिन्थु आं खालामफेराखै स्पिकारखौ सेमिनारखौ दिनैजोंसो खनसे जाबाय एकदम क'क्राझार सुरिबारि CNI चार्च बेयाव महिलाफोरनियाव आं थांदों खेबसे लेंहरदों बेयाव थांदों आरो थांब्लाबो खैबाबार थांनो गोनां जायो खनब्रै खनबासो थांनो गोनां जायो मोनसे जायगायाव दा मा जाबाय बिसोरनि मथिबा मा जागोन परम
बासायनो फैगोन बेखौ रिगबेद दखम पुस्तक होननानै बुङो रिगबेदनि 10थि किताब मंगलम पुस्तक 17 आयदा 90 लिरदों सत्र आयदा नम्बर chapter 17 verse 90 जी जनाये दुई हात दुई परित्राण आघात प्राप्त हয়ে তেজ উলিয়াই মৃত্যুবরণ করেছিল হে জনাকে পরিত্রাণ আছে जाय ব্যক্তিया आखाइ मोननैयाव थै गहोनानै थैनाय बिनियावसो मानसिया बासायजानाय दं तियक तृतीय दिना पुनरुत्थित কৰি स्वर्गলৈ निया হৈছিল होननानै बुङो बेखौ सानथामनि उनाव थैनायनिफ्राय सिखांफिननानै सोरगोसिम लांफिननाय जादों सोर व्यक्ति बेबा नङा सोर बेबा आरो सामबेदाव बुंबाय प्रजापतिया गावनि हिस्सुफोरखौ बुंबाय मोनब्रै गुन सारि लानानै सारि जानायखौसो सिबि बे परमात्माया जेब्ला सुप्रिम स्पिरिट ना बियो जेब्ला संसाराव मानसिखौ बासायनो फैगोन मा जागोन बेहा मोनब्रै सिन थागोन there will be 4 signs बेहा मोनब्रै सिन थागोन आरो बे मोनब्रै सिना जाबाय ओम श्री दरिद्र नम होननानै बुंदों दरिद्र हय जन्मा जनके आमी आराधना करो जाय व्यक्तिया सबसे गरिबसिन जानानै संसाराव सारि जागोन बेखौसो सिबि बे मोनसे साइन आरो मोनसे जाबाय ओम श्री कन्याका नम होननानै बुंदों कुमारी कन्यार गर्भर जन्मा जनके आमी आराधना करो सासे आइथा सिख्लानि गोरबोआव सारि जानायखौसो जों सिबिनि बे मोनसे साइन आरो मोनसे जाबाय ओम श्री बृक्ष सनादित नम काटर पेरिगिनि मरा जनके आमी आराधना करो होननानै बुंदों काट दंफाङाव आलायनानै बुथार जानायखौसो जों सिबिनि आरो मोनसे जाबाय ओम श्री पञ्चकाय नम पाँचटा आघातित हुआ जनके आमी आराधना करो मोनबा गाराय गोनांखौसो जों सिबिनि बै परमात्माया जाय नोंखौ आंखौ गावनि महरजों सोरजिबाय बे नोंखौ आंखौ महरजों सोरजिनाय आफा इसोरा मा जागोन मानसिखौ संसाराव पापनिफ्राय उदांस्रि होनो पापनिफ्राय बासायनो परित्राण होनो भिक्टोरियास लाइफ खालामनो मा फैगोन बे मोनब्रै गुन लानानै संसाराव सारिगोन आरो बे व्यक्तिया रावबो नङा इसोरनि बिसाफोर बे शास्त्रआव लिरनाय ऋग्वेदाव लिरनाय सामवेदाव लिरनाय व्यक्तिया रावबो नङा जाय इसोरखौ नों आंहा दिनै मोनदों प्रेज द लर्ड बै इसोरानो आरो बे इसोरखौनो थांखिनानै बुंदों बेबायदि जागोन मानोना जोंनो लागै मा नांगौ जानायमोन थै नांगौ जागोन ना मानोना बुंबाय ऋषिमुनिफ्रा आं हाबावनो जोनोम आं जोनोमनिफ्रायनो पापि ना हारियं पापहं पाप कर्मं पाप आत्मा पाप सम्भव त्राहिमा पुनरिका समसर्व पाप हरे होननानै बुङो जे एखे खोथाखौ सामसनि गीत मालानि 51 बुंदों डेभिड राजाया बुंदों आंखौ आइया गाज्रि स्वभावआवनो गर्भ धारण खालामनाय ना आरो हाबावनो आङो सारि जाबा बेवहायनो आङो पापि होननानै बुङो नङा होनबा नङाना जों जोनोमनिफ्रायनो पापि होननानै बुंदों ऋषिमुनिफ्राबो बेखौ बुजिदों जों पापि दा बे पापनिफ्राय सुटकारा ना गहोनायखौ होनो सोर फैबाय जिसु ख्रिस्टआ दिनै फैदों बेखायनो बुंदों जिसु ख्रिस्टजोंसो जोंहा थाल्लायै देरहाखानाय दं जिसु ख्रिस्टआ मोनथाम खामानि थाखाय संसाराव फैदों जेब्ला जों नायगोन जशुआनि चैप्टार 3 from verse 1 to 13 सिम जेब्ला जों नायगोन बेयाव बै समाव जेरुखम नगरखौ रावबो इजराइल बिसाफोरा नुफेराखै सानै सिआइडिनि अनगायै सानै स्पाइ होनना बुङो दे सानै सिआइडिनि अनगायै जेरुखम नगरखौ रावबो नुफेराखै इसोरनि प्रमिस लेन्डआव बबेमोनलाय इसोरनि इजराइल बिसाफोरनो लागै रादाय खानाय जायगाया बबेमोनलाय मामोनलाय खबरबाय गानान बा जेरुखम ना मा होनदों गानान बा जेरुखम बे जेरुखम नगराव रावबो सानै सिआइडिनि अनगायै रावबो गुबुन इजराइल बिसाफ्रा नुफेराखै आरो बे नुफेरिखाय इसोरा मा खालामबाय जशुआखौ लिरनानै बुंबाय
दिनैनि दिनाव दा दै हरनि समाव जों सासेबो पाप मावा इजराइल जातिनि फिसाफ्रा बेखौ लानानै मा खालामबाय 12था जोलैनि 12 जों लिडारफोरखौ मा खालामबाय आफा इसोरा लिंनानै बुंबाय जसाखौ बुंनो होबाय जों बे इजराइल फिसाफ्रा रावबो जों मा खालामा गावखौ खुसि खालामा मानोना गाबोन इसोरा गिदिर मोनसे महिमा खिन्थिगोन होननानै बुंबाय होमब्ला बिसोर बहा दङ होनना बुंदों जेरुको नगरनि जर्डन दैमानि सोनाबाव दं आरो जर्डन दैमानि जेरुकोआ जाबाय जर्डन दैमानि सानजाहा जाय इसोरनि जि रादाय जि प्रमिस लेन्ड बे जाबाय कानान आरो बे कानानखौ मा जादों इजराइल फिसाफ्रा नुफेराखै बिसोर सोनाबाव दं बेखायनो बुंबाय इसोरनि बाइबेलखौ मावदों जसुवानि जुगिदि जेब्ला साब्रै दौरिया ना जेब्ला साब्रै दौरिया बे नियम सुन्दुक होननानै बुंदों बक्स कप्लेन बक्स इजराइलफोरनियाव जे मोनसे बक्स थायोमोन रादायनि बाक्सु बे रादायनि बाक्सुखौ जेब्ला साब्रै दौरिया बाननानै मा खालामगोन सिगां थांगोन मा जानांगौनो इजराइल फिसाफ्रा गावसोरनि थफ्ला थफ्लि ना गावसोरनि थफ्ला थफ्लि जिब जुनार बेखौ लानानै गथ' गथाय लानानै मा खालामनांगौ 1 किल'मिटार डिस्टेन्स समा जानांगौ बे साब्रै दौरिनि उन थांनांगौ आरो लोगो मा जाबाय जेब्ला साब्रै दौरिया जर्डन दैमायाव बे नियम सुन्दुकखौ बाननानै जेब्ला मा जाबाय गाबाय होमबा लोगो मा जादों बुंदों बै दैया थाबथादों होननानै बुंदों आरो थाबथानाय लोगो मा जादों जेरुको नोगोरजों हाबनाय सिदा मा जादों दैया खावनै गावनानै लामा होदों बे जाबाय पावारफुल क्रस बे क्रसआव आफा इसोरा मा खालामगोन सैताननि गोहोखौ बेयाव फेजेनगोन आरो बे क्रसआव पापनि गोहोखौ बेयो फेजेनगोन आरो मा खालामगोन इसोरनि रायजोआव ना सोरगो रायजोआव हाबनायनि गोदान लामाखौ बेखेवफिनगोन बे जाबाय क्रसनि साइन पावारफुल क्रस आमेन माबायदि जागोन बेखौ मा खालामबाय मानो थाखाय बिनि साइन होदों इसोरा खारन मानसिया पापावबो दं आरो बे पापनिफ्राय छुटकारा ना कष्टनिफ्राय छुटकारा मोननो बेमार आजारफोरनिफ्राय छुटकारा मोननो सैताननि बन्दनिफ्राय छुटकारा मोननानै सुख जानायखौ मोननानै मा जागोन सोरगो रायजोआव हाबनायनि लामाखौ होफिनगोन आरो सोरनि जुगिदि बेखौ खालामगोन जिसु ख्रिस्टनि जुगिदि खालामनाय जाबाय प्रेज द लर्ड बे प्रफेसि नङा बियो इनसिडेन्ट रियेल इनसिडेन्ट एकदम जाथारनाय मोनसे खामानिजों फिउचारनि सेलभेसन ना जोंनि लागै बासायजानायनि लामाखौ खिन्थिहरखानायसो बाइबेलाव गोबां दं इनसिडेन्ट जाथाय गोजासो दं मजेसनि जुगिदि मावबोदों आब्राहामनि जुगिदि मावदों आरो सैतानखौथ' डाइरेक्ट बुंदों आफा इसोरा मानसिखौ पापाव खोलैनायनि उनाव दिनैनि उनाव बुङो इउ सार्पेन्ट होननानै बुङो वुमेन्स ऑफस्प्रिंग विल क्रस योर हेड बुङाखै होनबा जेनेसिस चैप्टार 3 verse 15 जागायजेननाय 3:15 बेयाव मा बुंदों नों जिबौ होननानै बुंदों नों जिबौ हिनजावनि फिसाया नोंनि खर'खौ गाख्रेबदों सोरखौ बुंखो बिलाय जिसुखौनो बुंहरखाबाय नङा होनब्ला आब्राहामनि समाव आब्राहामा सासेल' फिसाब्ला बेखौनो बोलि बिबाय आरो बोलि होनोबो लांबाय सोंनोसै समाव इसोरा बुंबाय आब्राहाम नोंनि फिसाखौ दा बुथार बेनि जायगायाव ओरैखौसो मा नुखो रेम होनना बुंदों ना राम बोरमा बेखौ फिसिनो तारमाने मानसिनि पापनि जायगायाव सोरबा सासेसो थैफैगोन मानसिया थैनांगौ सोरबा सासेसो थैफैगोन बेखौ बे रेमनि जुगिदि आब्राहामनि जुगिदि खिन्थिगोन प्रेज द लर्ड आरो बहुत दं रेभेलेसन इसोरनि इनसिडेन्ट ना गिदिर गिदिर बाइबेलाव मोनसे गिदिर जाथायजों मा जादों फिउचारनि नोंनि आंनि जि देरहासार जागोन बासाय जानायनि बे राहाखौ मा खालामदों मोनसे जाथायजों इसोरा मा खालामदों खिन्थिबो आरो बे सानदुं ना बेखायनो मोनसेल'सो बेखौ लादों जोंहा जे बे जिसु ख्रिस्टनि जुगिदि देरहासारनाय दङ बेखौ मा खालामबाय आफा इसोरा बे जेरुको नगराव हाबनो थाखाय जे जर्डन दैमा बारनाय ना बिनि जुगिदि जोङो मा खालामदों प्रकाश खालामदों जेरुको नगराव हाबनो थाखाय जे दै बारबाय बे दै बारनायनि ओंथियानो जाबाय पावारफुल क्रस गोहो गोनां क्रसनि खोथाखौ बेयाव बुंदों बे
क्रसावनो आफा इसोरा सैताननि गोहोखौ फेजेनगोन आमेन बे क्रसावनो आफा इसोरा पापनि गोहोखौ फेजेनगोन आमेन आरो बे क्रसनि जुगिदिनो मा जागोन जेरै जिनुखुन्दुफोराव हाबनाय लामा जादों ना जर्दान दैमाया बेबायदि सोरगोआव हाबनाय लामाजों जोङो गोदानै बेखेवफिनगोन बेखायनो बाइबेला बुंबाय रमनि 8:37 जाया जोंखौ अनबाय बेजों जोंहा थाल्ला हैबा जाबाय देरहाखानाय प्रेज द लर्ड देरहाखानाय दंब्लाबो नोंथांमोननि होनाय टपिक बायदि मा दङ होननानै बुंदों चेलेन्जेस जोंनि लाइफआव मा दङ चेलेन्जेस दावहा जोंनि लाइफआव जोङो स्पिरिचुअल रियेलावसो जों दङ दायो जिउनि संसारावसो दं आरो बे जिउनि संसाराव मा जायो स्पिरिचुअल वारफेयार जिउनि दावहा दं जोङो संसारि बायदि नंला होननानै बुङो ना जेब्ला जों नायगोन 1 पिटरनि चैप्टार 2 verse 9 बेयाव मा बुंदों 2 पिटरनि 2:9 मा बुंदों नोंसोरखौ संसारनिफ्राय बायख'नाय जाबाय ना नोंसोरो मा गोथार जाथिफोर होननानै बुंदों नोंसोरखौ खोमसिनिफ्राय स्राङाव लाबोनाय जाबाय आरो मानो थाखाय लाबोनाय जादों होननानै बुंदों जोंखौ to proclaim the wonderful acts आमेन इसोरनि सोमोनांथावना खामानिखौ खिन्थिनो थाखायसो नोंखौ आंखौ जोंखौ मा खालामबाय आफा इसोरा जिसु ख्रिस्टनि जुगिदि खोमसिनिफ्राय जोंखौ सायख'बाय बेखायनो दिनै रायज्लायनो गोनाङा बेनो इसोरनि फिसाफोर सेकेन्ड टाइमाव नोङो माबायदि फिलाव दं नोङो माबायदि हा जाना दं खारन जोंहा जिउनि दावहा दं नोंथांमोना फराय दानियेल चैप्टार 10 दानियेल चैप्टार 10 खौ दायो फराय दायो नेक्स्ट सेसनाव आं रायज्लायगोन स्पिरिचुअल वारफेयार जोंहा आत्मानि दावहा दं जोंनि जिबनाव आरो बे आत्मानि दावहा थानायखायनो जोंनि मण्डलीफोराव चेलेन्जेस नाना रोखोमनि बिप्रिबां नाना रोखोमनि नों जेखौ हास्थाया बेसो जायो आरो बे स्पिरिचुअल जों वारफेयार आत्मानि जि दावहा सेकेन्ड बाय सेकेन्ड जोंनि लाइफआव दं नों ना साल'नि आं मायबा मोजां सानबा सोरबा मोनसे खे बुंना होयो ना हा दङ ना गैया दङ ना नों बाइबेल फरायनाय खिन्थु दावना आदार होआलासिनो बाइबेलसो फरायबाय होनगोन ना बेफोर मोनसे जोंनि लाइफआव बे चेलेन्जेस आरो गिदिर गिदिर चेलेन्जेस दङ जोंनि मण्डलनि लाइफआव मण्डल लिडारफोरा बुंदों नों बेबायदि मावनांला बेबायदि खालामनांला बेखौसो नुगोन नंगौना बेखौसो नुगोन बेखायनो दानियेल चैप्टार 10 खौ फराय माबायदि दावहा दं जोंनि लाइफआव दायो जों बेखौ सावरायो बेखायनो मा होननानै बुंदों बे जिसु ख्रिस्टजों लोगोसे मा खालामबाय जोंखौ देरहासार लाइफ जोंनो होदों जों बिनि जुगिदि जों मा जायो देरहासार जायो आमेन मानोना बे इसोरा सोरजिनायनि बेहा गिदिर मोनसे थांखि दं नोंखौ गावनि हांखौ सुफुंनायनि मोनसे बेहा गिदिर मोनसे थांखि दं आरो बे थांखिखौ जेब्ला जों बुजिगोन बिनि इच्छाखौ जेब्ला जोंनि लाइफआव जोङो बजबनानै लानो हागोन होमब्लानो नोंनि लाइफ होनाय इसोरनि फिसा नोंनि लाइफ होनाय नंगौना नङा एकदम दा गोदान जेनेरेसनफोरा बिराद गिथावना नङा होमबा बिरि गोरानखौनो सोबग्रा जाबाय बिरि गोरान सोबो नङा जोंनि समाव मानो बोराय बुरि एकदम कागजाव फाननाय नुयोमोन जों एकदम सादा लानानै माबा खिन्थु दायो मा नुबाय ओइ फिसा फिसा सेंग्रा सिख्लाफोरासो एकदम सिख्लाफोरा बुंबा दाय जालायगोन ना सिगारेटसो सोबोदां सिख्लाफोरा नङा होमबा चेलेन्जेस स्पिरिचुअल लाइफआव स्पइल खालामनायनि सैताननि वेपन नोंनि लाइफ सैताननि वेपन सैताननिसो बे मोनसे हाथियार माबायदि इसोरनि मण्डलीफोरखौ नस्थ' खालामनो खारन नोंनि लाइफआ भेलु गोनां नोंनि जिबना भेलु गोनां नोंखौ आफा इसोरा संसाराव सोरजिनो नोंखौ गारना दोननो लुबैयाखै बेनि इच्छाया बे नङा मा बुंदों जेब्ला जों नायगोन जेरेमिया 29:11 नायब्ला जों नुगोन मा होनना बुंदों I have the plan for you आरो बे प्लाना मा होनना बुंदों for prosperity not for disaster होननानै बुंदों
नोंखौ सोरजिनायनि थांखिया नोंखौ मा नङा नस्थ' खालामनो थाखाय नङा, मा होनो जौगानाय होनोसो ना। आरो फिउचाराव जों जिखौ आसा खालामदों बे आसाखौ जाफुंहोनोसो बे इसोरा इस्सा, बे इस्सा। बेखायनो नोंखौ सृष्टि खालामनानै आफा इसोरा गारना दोनाखै, गारना दोनदों मा? गारना दोनाखै। आर्टिंकेल जेला आंनि महरजों आं सोरजिजानाय, सोरजिना हरबाय बादखौ मा जायो जाथों बेखौ बुङाखै, बुंदोंबा बुङाखै। मानसिखौ मा होनना बुंबाय बेला? आंनि महरजों आं सोरजिबाय, नङा होमबा? हानिफ्राय दानानै बिनि गन्थंजों हां सुबाय। आरो बेखौ सोरजिनायनि थांखिखौ बाइबेलाव लिरदों, जागायजेननायाव लिराखै। एक्लेसियास उपदेशगिरि ना, एक्लेसियास्टिस चैप्टार 12 verse 13 12-13 बुंदों, मा बुंदों? Fear of the Lord, have reverence for God, that's why you are created for. इसोरखौ गि आरो बेखौ गिनायजों सन्मान हो, बिनि थाखायसो नोंसोरो सोरजिजाबाय होननानै बुङो। नंगौना? नंगौना? बिरि सोबथिंनो नङा ब्रादार्स एन्ड सिस्टार्स, नङा होमबा? बिरि सोबथिंनो नङा, मोनाव लोगोफोरजों थानानै एकदम गोजा पार्टि लोंनो नङा जोंनि लाइफआ। इसोरखौ गिनो होननानै बुङो, बेखौ सन्मान होनोसो जों सृष्टि खालामबाय। सिस्टारमोन, इसोरनि बाइकआव माथिंबो लांब्ला एकदम नोंनि गाननाय जोमनाया एकदम लालु लालायाव थांजोबनो हागौ दायो उनाव, नङा होमबा? एकदम दंजोबो, बाइबेलाव दंजोबो। मोनसेल' बाथ्रा बुंदों आं, दाखानाय नङैफोर बादि बिसोरबो इसोरनि रायजोआव हाबनाय नङा होननानै बुंदों। दाखानाय नङै, बे मोनसेखौल'सो लाना फैदों। दाखानाय नङै, नङा होमबा? इसोरनि सृष्टियाव नों माबायदि सोरजिदोंमोन, नङा होमबा? बिनि बारा खालामबाय, बिनि बारा खालामना लाबाय। सानसेखालि क'क्राझारनिफ्राय क'क्राझारनिफ्राय बासाव फैदों। आरो बासाव फैब्ला मा नुबाय? सासे सिख्ला, नेपालि सिख्ला बासाव गाखोबाय, खाथियाव जिरायदों। खोमानि गुदुंखौ नायबा बिथिंबो मोनबा बिथिंबो मोनबा, बा सोर सेंग्रानि फाइभखौ गोलैगोन बेलाय जाबदों, नङा होमबा? सोर सेंग्रानि फाइभखौ गोलैगोन बेलाय बिथिंबो मोनबा बिथिंबो मोनबा 10टा सना बायनानै खोमानियावनो आरो गन्थङाव दङ, बेयाव दङसो, नङा होमबा? ओइ बा जाबो नङा होमबा? दाखानाय नङै, गिथावना ना जोंनि लाइफ, बिराद गिथावना। खिन्थु नों जेरै दं इसोरनि सिगाङाव बिदि थानायाव बिराद इसोरा नोंखौ नागिरदों। आंजों दिनैनिफ्राय लानानै 2006आवनो इसोरा रायज्लायदों। 2006आवनो नोंसोर इयुथफोरनि सोमोन्दै आंजों रायज्लायदों। नाय फिसा, आंनि फिसा सेंग्रा सिख्लाया आंनि बायदि इस्सा बायदि सोलिला, बिसोरो संसारनि बायदि जाबाय होननानै बुङो। दुखु खालामदों इसोरा, दुखु खालामदों, दुखु खालामदों। संसारखौ होसोबाय होननानै बुंदों ना। गिथावना जोंनि लाइफ बे समाव। बेखायनो जोंनो मा खालामबाय? देरहासार होबाय। आरो बिनियावनो जोंहा मा दं होननानै बुंदों? खालाहि देरहाखानाय दं। आरो जों बे जिसु ख्रिस्टखौ मोननायखायनो, बे जिसु ख्रिस्टनि जुगिनि जोंखौ इसोरा लिंनायखायनो जोंहा मा दङ? जोंनि लाइफआव दावहा दङ। स्पिरिचुवेल वारफेयार जोंनि लाइफआव दङ। जोंनि आगानफ्रोम आत्मिक जिबनाव सोलिनायाव जोंहा मा दङ? दावहा दङ। जोंनियाव दावहा जायो। इसोरखौ लानानै सोलिनो नागिरब्ला गुबुन मोनसे गावखायग्रा थायो ना। इसोरनि समाजखौ जों इसोरनि बायदि जों हास्थायो, खिन्थु जों मा जायो? इसोरनि समाज बायदि जों मोना। जोंनि जिबनाव चेलेन्जेस दं, लाइफ दावहा दं। आरो बे दावहाखौ फेजेननाया सोर जाखो? जिसु ख्रिस्ट'आसो। जिसु ख्रिस्टनि जुगिदिसो जोंहा मा दङ? देरहासार। बेखायनो पौला बुंदों एफिसियान्सनि चैप्टार 60 verse 12 बुंदों, Our fighting is not with blood and flesh होननानै बुंबाय। जोंनि दावहाया थै आरो मोदोमजों नङा, नंगौना? जोंनि दावहाया थै आरो मोदोमजों नङा। माजों होननानै बुंदों? नुनो मोनि गोहोफोर, unseen powers, जायखौ जों नुवा ना, मेगनजों नुवा, बेनि उल्थायैसो। आरो बेनि उल्थायैसो जोंहा दावहा दं। आरो जों नुनो मोनिखायनो मा खालामो? बेयो जोंखौ नुवा नुस्लाब मा खालामो? जोंनि
लाइफआव ना जोंनि थांना थानाय जिबनाव इसोरखौ लाना थांना थानाय जिबनाव मा खालामो बै नुनो मोनि गाज्रिया मा खालामो दावहा होयो आरो बिनि दावहानि मिनिङा बेनो आफा इसोरनिफ्राय नोंखौ मारै बोथ्रोदनो हागोन ना मारै नोंखौ गोजान खालामनो हागोन बेनो जाबाय बे नुनो मोनि स्पिरिचुअल जि संसाराव दावहा होयो बै गाज्रि दावहाया बेनो मानोना नोंनि जिबनखौ लानानै बे जिउनि संसाराव गोबां दावहा जायो इसोरनि आर्खफोरजों आरो मा सैताननि आर्खफोरजों गोबां दावहा जायो दानियेल चैप्टार 10 खौ बेखौनो फरायनो होदों गोबां दावहा जायो आरो बेयाव बासायगिरिया सोर नोंनि आंनि सासेल' गारजेननि हान्जाल माइकेलाबो जोंनि थाखाय मा खालामो रिक्स लायो बासायो दा जुदि जों इसोरनि इस्सा बायदि सोलियाबा बेबोथ' फैनाय नङा जोंनिया फैगोनबा बे आर्खआवबो थानो हानाय नोंनि आंनि जिबनाव बेखायनो जोंखौ जिसु ख्रिस्टनि जुगिदि मा होदों जोंनो लागै आफा इसोरा देरहासारखौ होदों बेखायनो इसोरनि बिसाफोर जोंनि लाइफआ जिसु ख्रिस्ट आरो जिसु ख्रिस्टआ जायनियाव दं बेहासो जिउ दं नङाना आरो जिसु ख्रिस्टनियाव जों दिनै इसोरनि बिसा जानाय जिसु ख्रिस्टआ जोंनि जिबनाव गैयाब्ला मा गैया जिबनबो गैया जोंबो थैयो नङा होमब्ला जोंबो थैयो संसारनि मानसिफोरा एखे जों खिन्थु संसारनिफ्राय जोङो जिसु ख्रिस्टनि जुगिदि बायगोबाय खोमसिनिफ्राय जोंखौ सावलांबाय होननानै बुंदों जों आरो मोनसे गुबुन मोनसे संसाराव जों फैबाय आत्मानि संसाराव जों फैबाय आत्मानि संसाराव जों फैबाय बेखायनो बे आत्मानि संसाराव मा जायो नोंनि आंनि लाइफआव स्पिरिचुअल वारफेयार चेलेन्जेसआ जोंनि लाइफआव दं दा बेखौ जों माजों देरहागोन माजों देरहागोन माजों देरहागोन ब्रादार्स एन्ड सिस्टार्स माजों देरहागोन माजों देरहागोन सासे गाज्रि जिउ खुंजानायखौ खेलाफोरनो बिफाया लांग्रोदों आंनि फिसालाया बिदि गाज्रि जिउ खुंजाबाय ना बेखौ फोसाबनानै हो नाजादों हायाखै बिनि उनाव हायैखाय जिसुनियाव लांबाय प्रभु राब्बि आंनि फिसाया बिदि गाज्रि जिउ हमजाना दङ बेखौ नोंनि सेनाफोरनो आं लांदोंमोन हायाखिसै ना उनाव मा खालामखो जिसुखौ नुनाय लोगो हज्रिखौदों जों बेनिफ्राय ओंखार होननानै बुंदों लोगोनो मा जाबाय बे गाज्रि जिउआ बे मानसिनिफ्राय ओंखारदों होमब्ला सिरि सिरि सेलाफ्रा जिसुखौ लाना सोंदोंमोन प्रभु बे माबायदि जायो होननानै बुंदों बे माबायदि जायो होनना बुंदोंब्ला जिसु मा बुंदों गोबां आरज नांगौ आमेन गोबां आरज नांगौ जायो बेखायनो बाइबेलाव जों नाय गोबां स्पिरिचुअल वारफेयार आत्मानि दावहा जानाय जों नुदों एक्स चैप्टार 19 verse 11 बेयाव नाय सासे जिहुदी दङमोन एफिसियाव आरो बे जिहुदिया 7 जन बिसाजा दङमोन स्केबा सन अफ स्केबा आरो बेयाव सासे सैतान हमजानाय मानसिखौ नुदों आरो खोनादों स्केबानि 7 जन बिसाजाया खोनादों पौला जिसुनि नामै सैतानखौ हुरुंदों नङा होमबा बेबायदि मावदों खोनादों बेवहाय बै स्केबानि 7 जन बिसाजाया बै सैतान हमजानाय मानसिखौ थांनानै नाजाहैदों पौलखौ सावनाय जिसुनि नामै बुंदों नोङो खा बिनिफ्राय नामदों होमब्ला बै सैताना बुंदों पौला सोर आं मिथिगौ आमेन जिसु ख्रिस्टआ सोर आं मिथिगौ नाथाय नोंसोरो सोर होननानै बुंदों होमब्ला मा बुंदों नोंसोरो सोर होननानै सोंदों आरो सोंनायनि उनाव बै सैताना मा जायाखै थाथ'वाखै मा खालामदों बै 7 जन बिसाजाखौ एटाक खालामनानै गस्ला लंपेन्ट संपेन्ट खुनानै लांथं खालामना होना हरदों होननानै 7 जनखौबो डेभिड आरो गलियाथनि सम नङा होमबा डेभिडखौ नायदो फिसा गलियाथआ फैखांनाय 9 फुट बा एसेबां जाब्राबो नङा 9 फुटाव गसंबाना ड्रेस गानना दं ओरै आरो माया डेभिडआ फिसा गथ'सो मेन्दा हमग्रा नङा होमबा एकदम ओरै ड्रेस गाननाय बायदि डेभिडनो दावहानि तुरवाल होबाय बिनि गासै अस्त्र नांगौखौ ड्रेसफोरखौ गाननानै होबाय थिखांनोनो हाया डेभिडआ होमब्ला बुंबाय आंनि इस्सा बायदि नांगोन नङा होमबा आंनि इस्सा बायदि नांगोन आरो बेयाव मा खालामबाय डेभिडआ गावनि इस्सा बायदि फैबाय गलियाथ 9 फुट गलियाथनि सिगाङाव बे गसंफैदों आरो गलियाथआ नायदो मा दंमोनलाय डेभिडनि आखायाव मा दंमोन लावथि गंसे आरो बेनि उनाव
फिनजुर मोनसे ना आरो अन्थाइ लाग्रा मना नङा होमबा बे मोनथामखौ लाना फैदो खारन बे मेन्दा गुमग्रामोन नालाय आरो सैमा सिखाव बा सिंहफोर ओंखारोब्ला बे फिनजुरजों बे खुबैयोमोन नङा होमबा आरो मेन्दाखौ लावथिजों बुयोमोन बेखाय बे फिनजुर लायो आरो खाथियाव फैबा नायदो एकदम गुलिया जानजायसे सुलायदों खोमा ना मा नों सैमाखौ होनो फैनाय बायदि मोनदों ओरै आथिं दामदों बियो नङा होमबा ओरै आथिं दामगोन बेनो स्पिरिचुवेल वारफेयार जोंनि लाइफ गसंथेनाय वाल बायदि नङा होमबा खिन्थु मिथिया टिबिटनियाव मा दं नों मिथियो होमबा बियो मिथिया मा बे आथिं दामना डायलग होबाय थाबानो अन्थाइ थाइसे बरननाय नुयो फिनजुराव खुबैना खुबैगासिनो खुबैना माना खर' थब्लं बेनियावथ' डाक्टारा दंमोन नङा होमबा होथेग्रा दंमोन होमब्लाबो खामानि होआखिसै बे अन्थाइया बिनि खर' बे सोरमोन इसोरनि जिउ प्रेज द लर्ड मानोना बेखौ उन्दै समाव फोथारावनो आफाइसोरा मा खालामदों सामुएल नामनि जुगिरि बेखौ एनयन्टिं खालामनानै ओंखारदों बेखायनो बे जिउ थानायखाय मा खालामदों आजारखि गिदिर वर्ल्डआवबो बे थैयाखै थांदों अन्थाइ थाइसेजों खुबैनानै बेखौ सिथारो प्रेज द लर्ड बे जाबाय नोंनि आंनि आत्मानि दावहा बेबायदि वार्ल्ड जोंनि ख्रिस्टियान लाइफआव दं चेलेन्जेसआ बेनो नों माजों बेखौ होखारनो माजों होखारनो बेखायनो इसोरनि बिसाफोरा बारा गोलाव खालामनो सानाखिसै दाहाय उनाव जों इसोरनि रायजोनि सोमोन्दै जों नागिरगोन 12ता जानोसै बेखायनो नोंथांमोना आं जायखौ स्टाडि खालामनो होबाय बेखौ नोंथांमोना स्टाडि खालामदो दाहाय जों बुजिनाय बायदि जों एसे जों सावरायगोन बेखायनो जिसुनि मुङाव जों आमेन